Welcome, ang Prasan and nagtaman na bahada the Bodo talks. So dinihai ang specially फरायसाफोरनि थाखाय भिडिअखौ बानायदों. जायफोर फरायसा जोंहा दं दिनै जों गोबाङानो गियो नङा होमबा एग्जाम मोनफैथारबाय 2 months ल' दोङो जेबोखौनो फरायदिया and आं बोसोरसे ओरैनो थाबाय so गुबुन कमप्लेन्स फैयो जोंहा एग्जामनि खाथियाव जों फरायथारदिया जों मा खालामगोन खोनासं एसे गोसोखौ दिदोम दोन and बे नङा नों दाहालासे मा खालामनो हाखो and खोथाया बेसे आसोल नों दाबो मा खालामनो हागोन so always remember so नों बे गिदिर प्रब्लेम नङा नों दाहालासे मा खालामनो हाखो प्रब्लेमा बिसो जि नों दाबो मा खालामनो हागोन so बे गिदिर खुरां नङा ना 2 months ल' दंबोयो बे गिदिर खुरां नङा नोंहा 3 months ल' दंबोयो बेसे गिदिर खुरां जे नों 3 months आरो 2 months आवबो नों मा खालामनो हायो so बिसो सासे गिदिर मानसिनि सिन्ता माने बिसोर सासे गिदिर मानसिनि आखु so आंनियाव सम खम दों होननानै माब्लाबो दागि so आं मोनसे स्टोरी खोन्थागोन बे स्टोरीजों नोंथांमोना जुदि मोजाङै खोनासङोब्ला डेफिनेटलि नोंनि बे बायग्लिनाय गोसोआ जस मोनसे मोनगोन so स्टार्ट खालामनि सासे मानसिमोन बिथांनि गाज्रि गारांनि थाखाय बिखौ अल इन्डिया रेडिअनिफ्राय बाहेर खालामना होदोंमोन सासे मानसि जाय एसे फैसानि थाखाय बासनि कन्डाक्टर मावदोंमोन बिबो 30 बोसोर बैसोसिम बासनि कन्डाक्टर ना मा होनो फैसा खांग्राया स' बेनि खामानि मावदोंमोन एन्ड सासे मानसि बिबो गावनि न'खरखौ सालायनो थाखाय बा माने पकेट खरसनि थाखाय बिबो पेट्रल पाम्पनि खामानि मावदोंमोन आरो सासे मानसि जाय क्लास 8आव खननै फेल जादोंमोन एन्ड आरो सासे मानसि जाय फार्स्ट जेथिया मुम्बाइआव थांदोंमोन अब्ला बे बेन्चआव मुरिमोन so बिसोर सोर मिथिगौ ना जुदि मिथिया खोनासं जायनि माथोआ गाज्रिमोन अल इन्डिया रेडिअनिफ्राय बाहेर खालामजादोंमोन बे जाबाय अमिताभ बच्चन बलिउडनि मेगा स्टार so सोर सिनायो दङ अमिताभ बच्चनखौ so नाय अमिताभ बच्चना अल इन्डिया रेडिअनिफ्राय गाज्रि गारांनि थाखाय आउट खालामजादोंमोन बेनिफ्राय बास कन्डाक्टर 30 years 30 बोसोर बैसोआलासे जाय बासनि कन्डाक्टर मावदोंमोन बे जाबाय रजनीकान्त नंगौ ना एन्ड जाय पेट्रल पाम्पनि खामानि मावदोंमोन बे जाबाय धीरुभाई आम्बानी एन्ड जाय क्लास 8आव खननै फेल जादोंमोन बे सचिन तेन्दुलकार एन्ड जाय बेन्चआव मुरिमोन मुम्बाइआव फार्स्ट समाव बे जाबाय शाहरुख खान थ' नायदो मानसिनि जिउआव माने मबेबा समाव मबेबा समाव माने उथ्रिनाय मबेबा समाव फेल जानाय मोनसे लाइफ फैयो जों माब्लाबो समान थांनो हाया मानो होनबा जोंनियाव सुखु आरो दुखुआ जों लोगोसे फैफादो जोंनि जोनोमजों स' जोंखौ बेखौ एग्रि थानांगोन जोंहा प्रब्लेम फैखागोन जोंनियाव दुखु दाहा फैखागोन एन्ड बाउन्स बेक जानांगोन नै दिनै जुदि अमिताभ बच्चना आं खननै फेल माने आं अल इन्डिया रेडिअनिफ्राय बाहेर खालामजाबाय होननानै जुदि बियो जिरनानै थायोमोनब्ला न'आवनो बिखौ दिनै रावबो सिनायनाय नङामोन सचिन तेन्दुलकारा क्लास 8 फेल जाबाय आंनि माथाया दाल जुदि बे न'आव जबाय थायोमोन बेखौ दिनै क्रिकेटनि गड होननानै बेखौ रावबो सिनायनाय नङामोन एन्ड रजनीकान्तखौ दिनै जुदि बे सानोमोनबा 30 बोसोर जाबाय 30 बोसोर बयखानो जाबाय आं दिनैसिमबो आं बासनि कन्डाक्टरखौ मावगासिनो दोङो आं दिनैसिमबो बासनि कन्डाक्टर होननानै जुदि बे थायोमोनबा थाबाय थायोमोनबा बिनि साननाय हनाया जुदि गिदिर नङामोनबा दिनैबो बिदिनो जानानै थायोमोन स' बे प्रब्लेम नङा जि नोङो बे प्रब्लेम नङा जि नोंहा समय बेसेबां दंबोयो प्रब्लेमा बेसो नों दाबो मा खालामनो हागोन लाइफआव देरहानाय जेननाय फैखायो बेखौ आं बावैसो आगोलाव बुंलांबाय देरहानाय जेननायखौ लानानै एसेबां सिरियास जानो दरकार गैया वाइ स' सिरियास बिकज लाइफआ नोंनो मोनसे दरजाखौ बन्द' खालामदोंबा मोनसेथिं दरजा खुलिनानै थायो स' समखौ दागि सबबो सिरियेलि जालांगोन जास्ट नों गिनाङादि आंनि आखायाव सम गैला बा आं जेबो खालामनो हाया बेखौ माब्लाबो गोसोआव लाबोना बे दुरबल गोसोखौ माब्लाबो लाबोना स' दिनै जुदि नोंनि आखायाव 2 माह टाइम दंबाबो नों ओरैबायदि गोसो होना फराय जे 2 माहा खुनु बोसोरसेनिफ्राय खम नङा एन्ड जेनियासफोरा बिसोर जाय खम समावबो माने एसे मोजां रिजाल्ट लाबोनो हायो स' आं सानो नोंसोर गासिबो जेनियास आंनि भिडिअसखौ नायदों एन्ड आसा खालामो लाइफआव बहुत आगोलाव थांगोन बहुत गोजौआव थांगोन एन्ड अरायसम गावनि बिमा बिफाखौ रेसपेक्ट खालाम एन्ड
समाजाव सासे गावखौनो समाजाव सासे मोजां लिडार हिसाबै मोजां सासे सुबुं सम्पद हिसाबै गायसननायाव गावखौनो गाव मदद हो स' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय एन्ड अरायसम खुसि थागोन हेपि थागोन गुबुनखौ हेपि खालामगोन स' आंनि भिडिअ'आ बेखिनियानोसै एन्ड फिन लोगो मोनफिनगोन बेनि मिजिंजों दिननि बे बर' टक श'खौ आं एसेयावनो फोजोबबाय बाय बाय